Good morning. गिबियाव आंनि बयखौबो खुलुमनाय आरो अननाय बावहरबाय। दोस्त गुड मर्निं। मानसिनि जिउआव दुखु सुखुआ जेब्लायबो बोथोर बायदि थांलाय फैलायखा। बेफोरखौ जोङो हाजासे ट्राइ खालामनांगौ सल्व खालामनो थाखाय। बिदिबा दिनैनि भिडिअखौ आं स्टार्ट खालामसै। चलिए दोस्तों, मैं आज का वीडियो स्टार्ट कर रहा हूँ। गजा बानायनायखौ देखायनो नाजादों आं। लाबाय, अभी मैदा ले लिया। उसके बाद सोडा देने वाला है, थोड़ा सा ना, इसलो ना। भाई बै रिफाइन सोडा होबा मा जायो? गुरै जायो। संख्रि दे, संख्रि होदो। मा सिनिजों बानायोना, संख्रि होनांगौ आरो ना। जारलासो। मा होनदोंमोनलाय? गजा बानायनो नागिरदों। एबार दै, थावजोंसो नायोना, रिफाइनजोंसो। रिफाइनजों नानोसै दा बेखौ। मिक्स करने वाला है अभी। सदा एसे होबाय, संख्रि एसे होबाय, ओमफ्राय रिफाइनजों नाबाय एसे नाबाय। माबाया फिसा फिसा बानाय। दा रिफाइनजों नाखांबाय, दा दै होबाय ना, होनसै। दे होदो। दा दैजों नानोसै एसे। दैखौ लासै लासै होबानो जायो, डाइरेक्ट बुरजा होनो नाङा। आं रोङा दे, बेसो बानायदों नै जोंना। फेमास जासिगोन। गजा दखान खुलिदो नोङो। सोर खुलिगोन नेक्स्ट इयाराव? सोरबाफोर जानोबा जा दखान खुलिगोन लासैनो, बावैसोनो। मा जानो मोनजोबगोन गासिबो। मा जानो मोनजोबगोन। दाना बे नानायखौ दसे थानायनि उनाव नै माबानोसै, बेलनाजों नानोसै। थाव होनानै नानाङा ना? समानानै गोसो। बेसे मथा नानांगौ? बारा मथा नाङा। बुगायोना बे गावलाबायनाया जेबो जाया जोंना। बेखौ हाखानांगोन दा। औ, हाखायोना। मासि लाजियो हाबाब। नै जोंना गजा बानायग्राया बेनो। मिनिबावबाय। रोङाना। पिज्जा बायदि नुलायलांबाय आं। हानो नागिरबाय। अभी उसको काट करने वाला है। ओमफ्राय बेसे गुवार जागोन बेलाय? फिसा फिसा बानायदो दे। अपने मनपसंद के हिसाब से आप लोग काट लीजिएगा। गोसो बायदि हाबानो जाबाय, गिदिर फिसा गाव गावनि गोसो बायदि। मेरला जासिगोनथ' ना। बे हाखानानै दोननायखौ खालामफिनजाबावो ना? दा खालामनोसै। सन्देस बायदि मोनलायलांबाय आं। ओमफ्राय हानोसै गेजेराव। खेंख्रा सिना सिदा हायो। बुगाबावगोन ना बे? बेसे गिदिर? दे हा। औ।
जानोसो लुगैखाबाय आंहा आयु देखो 1 पीस हो गया जि लासै लासै हाखाबाय अनसि जोंना जा अनसुलिखा अनसुलिबो माबाया मोजां जाया अनसुला बिदिखौ दा माबादों गोदौथि जाबाय दे जागासिनो नोंनो सोर फोरोङा बेखौ आं एसे रोंखादों इउटुबाव नायनाय रोंलांदों बानायगासिनो दङ जानोबा दे होद माबा जानोबा फै बुरजा बानायगासिनो आं रोङा बिसो बानायदों नायलांबाय थादो आंखौ साराय थिखो होबाय जोंना एक्सपार्टआ नाहरनाय दा थाव हरनोसै बे दुंबानो होनसै नै लाइन जाबाय गजा सोलोंनानै लाखाबानो जाबाय लोगोफोर आंबो सोलोंगासिनो दङ आंबो रोङा नै होजेनबाय थावखौबो दुंनो नाङानो अरखौबो खम होनानै दोनबाय नै हिट होना नहीं चाहिए ऐसे ही लो मीडियम पूरा लो में ओमफ्राय बेबायदिबा थावमोन नामा बांद्रायबायदां हरनाया मिथिलायलाङाहां आयु ओमफ्राय थाव गोथांमोन नामा आरो जारलासो नै बेबायदि थावखौ गुदुंबो खालामनाङानो ओमफ्राय मा होनोमोनलाय माबा नाङामोननो गुदुंबो जाहोनो नाङा नङाबा सिङाव मोननाय नङा ऑयल को गरम होने से पहले ही उसको डालना है और अभी थोड़ा फूल में भरा दिया गरम होने से पहले ही डालना चाहिए उसको गुदुं जानायनि सिगाङावनो होखानांगौनो ओमफ्राय अरखौ खमायनांला माने फार्स्टआवल' आरो ना ओमफ्राय दा एवबाथाय आरो बे थावखौ गुसु जाहोफिनदो आरो दा दसे थानानै एवबावबा बेखौ थावखौ गुसु जाहोफिनबावनांगौ माने अरखौ खमायनांगौनो जब हम उसको क्रिस्पी फ्राई करेंगे रेड कलर बनाएंगे तब फिर से फ्लेम को लो में लाएंगे नै गोदौबाय दा खमायनोसै नामा अरखौ दे बयल जागासिनो दङ नै दा फ्राई जागासिनो दङ फ्राई हो रहा है धीरे धीरे गोजा जागोन ना बे रेड होने से जेब्ला गोजा जागोन होनब्ला ओमफ्राय बै थाव गुदुङाव माबा दै गुदुङाव सिनि गुदुङाव सोमब्र हरगोन आरो ना सोमब्र'ना दसे गोबाव दोननांगौ होमबासो दैया रसा हाबजोब्बाय गोजा जाबायबो नैबे दैजों सिनिजों माबादों बयल खालामगासिनो दं सिनी और पानी सैनी इधर फ्राई कर रहे हैं ओ रेड कलर जाबाय अरा खमायनाङा ना हर आं बेलथायनो मानो बेलथायनो रोङा जाखो बैजों एरजायोमोन जोंनि बेलथायग्राया ओरै बैलाय गोजौआव औ बेनो माबा मोनसेया दसुवा हर आं बेलथायनो मालाय बिसिना मेरला जिनिस दङ जोंनाव गैया खोस्लियानो हनै दाबलांसो जाहांबायथ' गिदिर जाबाय दा औ गिदिर जाबाय गोजाबो जाबाय अरासो खमायनांसिगोन नामा खमायनाङाहाय हिटनिनो जाखानांगौ गावनोबो नागिरो हनै माथो ना गोरा जागोन ना बे दा एसे गोरा एसे गुरै
सिनियासो खमायसिगोन नामा? सिनि खमायगोन। सिनियासो खम जासिगोन नामा होनदां? हम तो दीवाने हुए यार। ये होने वाला है, रेड कलर हो गया है। इसको थोड़ा और फ्राई करते हैं, इसके बाद होगा। इधर भी बॉईल हो रहा है, पानी और सिनी जा मोजां जाखाबाय कालारा। आं बानायनायखौ जाबाय दोन। जा मोजां जादों। रंजालिनि बानायनायखौ मिस्टार रंजालु बानायनाय। लाजिबावबाय। आं बानायदों होननानै थगायबा आंहासो नाम मोनगोन। बिदि जायो सोरबा, बिदि नङा। नों बानायदों, आं रोङा ना रोङा। एबार नेक्स्ट टाइमाव आं सोलोंबायना, बानायगोन आं। रोंखाबाय दा? जेबो नङा, जेबो नङा, रोंसिगोन। बे भिडिअखौ नायगोन ना बावबा। माने जों बानाय हायो बे। माने इउटुबाव मेरला भिडिअ दङ, बेफोरो बिसोरो बिराद गोरलै देखायोना। नों आखाइजों खालामोबा एसे प्रब्लेम जायोना। दा जों जेनेबा जोंनि मानसिया जों जेरै बानायो बिदि बानायोबा इजि जायो आरो। बिसिना टेकनिक आलादा जायो, जिनिसफ्रा आलादा थायो। जोंनाथ' जोंनिया सिम्पोल जायोना। अबेबा खोस्लियानो गैया जाहैयो, बा माबा जिनिसानो गैया, मोननो थाङाना। सिम्पोल मेथडजों बानायबा बयबो रोङो। आरो न'निया फ्रेश जायो, मोजां जायो। दा मोजां जाखाबाय। संख्रिजोंबो बानाय जायो। ओरैनोबो इयाव जाजागौमोन ना बेखौ संख्रि होनानै। जाजाया, संख्रि होखादों ना, मोनसे जाजायो। जाजायोना? औ, मोनखानाय बुस्थुआ मा जाजागोन। बाबानो दोनगोन आं र'। संख्रियासो नांदोंमोन नामाथाय? ओरैनो इसेल' जाखायो, मोनसेल' दोनगोन नामनानै था। गोदै जाया? गोदै मोनजायाना बेहा। मानो मोननै मोनथाम दोनना होदो? जायालै बेयो, थेवबाबो मोनसे नामनानै था। दा गोदैखौसो जागोन बेयो। मोनजायो होमबाबो बांद्राय मोनजाया। दा मोजां जाखाबाय। ट्राइ खालामनो नागिरबाय नै, खालामनायनो ट्राइ। बे माबाखौनो, सिनि होयिखौनो। जि गोथाव। संख्रि होखादोंमोन ना नोंसो? संख्रि होनायाबो गोथाव जाखायो। सोरबाफोर सिनि जानो मोनाबा बा जानो सुखुवाबा संख्रिजोंबो जाजायोनो। नों बेखौ फुदुंफिनला, बेखौ बावहरदो। होमबालाय खोमोदो। आंहा जानायल'। मा खालायनो नागिरदों नों? बेखौ बेयाव बिदैयाव होनोसै। बिदैयाव? बे दहाय सिनि माबानायाव ना, रस खालामनायाव? एबार गोदै जासिगोन बे। गोदै जासिगोन, औ। बेसे गोबाव दोननांगौ? बिदिनो 10-15 मिनिट। ओमफ्राय खांसै आरो ना? औ। ओमफ्राय दा बै एसे एवगासिनो दंबावोखौ, बेखौबो बिदिनो खालामसै। औ। खोबनांगौ ना मानांगौ? खोबनाङा। एरनाङा? एरनाङा। दे। जाथारनोसै। गजा। Oh, Mr. Goza, you are my Raja. मोजां जाखाबाय। सोर हाबावनो बेजोंलाय, सोर हाबावनो मिस्टारजोंलाय? सोरबाफोर कन्टेक्ट नाम्बार नांगौबा बेखौ बानायनोबा आंनाव होनहरबानो जाबाय लोगोफोर। अगर किसी को चाहिए तो मुझे कॉन्टेक्ट कीजिएगा, मिल जाएगा। लेकिन फ्री में नहीं मिलेगा। आई लव। खोबनाङा। दोननाया गोबाव जाबायना, आधा घन्टासो जाबाय नोंना। एबार खांसै नै। गुरै जाबायगोन। टेन टेन। Our goza is ready to eat. गोथाव नुखाबाय। एबार बे नैबे एसेखौ माबाबावनोसै, सोमबावनोसै। जानला मोनला, आं दुगैखांलायलायबाय। नै जोंना लोगो बानायगासिनो दं। मालाय बेनो एक्सपार्टआ। एक्सपार्ट नङालै। दे देनां गोसथोनायखौ मोनथों, मोजां माव।
ओंखाम फैबाय आं जाबाय दे मोनसे आरो गोथाव दखाननिफ्राय गोथावसिन संख्रिबो होदोंना जोङो गोदैबो माबाबो बिदियासो गोथाव लगाय लांबा होआ बाब गोथाव जाखायो आं थगायाखै एसेबो Thank you so much for watching my videos. Keep supporting me, my friends. Thank you. Kulumbai. Namaste. Goजोन्थों. God bless you all and be happy always. Keep smiling.